जों जायखौ थार गोसोजों मोजां मोनोना बेजों जुदि नांलायनाय जायोब्ला अब्ला बेखौ जोंनि मबाइलनिफ्राय बेखौ ब्लक खालामनो आरो बिनि नाम्बारखौ डिलिट खालामनो बिराद इजि। नाथाय जों जायखौ थार गोसोजों मोजां मोनो बे जुदि जोंनि जिउनिफ्राय गोजान जालाङोब्ला अब्ला बे मानसिखौ नैबे बिखानिफ्राय डिलिट खालामनो आरो ब्लक खालामनो बिराद गोब्राब। नोंनि जिउआ ना अब्लानि समनिफ्राय समायना जागोन जेब्ला समनिफ्राय नों बयनिख्रुइ बांसिन गावखौ अननो सोलोंगोन। बे संसाराव ना सानैजों थार गोसोजों मोजां मोनलायनाय मोननो बिराद गोब्राब आरो जुदि मोनोब्लाबो बिनि गेजेराव नखरनि प्रब्लेम आरो धर्मनि प्रब्लेमा सानैनि मोजां मोनलायनायखौ सेफायलाङो।